हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोनहाजों लोगोसे नायफालांदोलाय, अब्ला नुखासिगोन। थुदि बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ मा जागोन। दिनै आइयाबो गामियावसो थांगोन आरोना लोगोफोर। गामियाव थाइजौ, खान्थाल, गय बायदिसिना लायनो नागिरदों आरोना। थांथारिया गोबावथारसैमोन नालाय, ओमफ्राय दा आइयाबो थांगोन आरो। जों न'आव हासबेन्ड थागोन, आं थागोन, मामि थागोन आरो, आइयाबो गैया। नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादो। थुदि बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मामि? चलो उन्दु दे। गेम हनै। ओमफ्राय आङो ओइदिनखालि अमा राजा माने कार्टुन नायबाय थादोंमोन आरोना लोगोफोर, ओमफ्राय भिडिअ थाफाबाय थाबाय आरोना। सोर बोखांगोन नोंखौ? रावबो बोखाङा, आंथ' बोखांखाया। आयौ सिखारनाया इसोर नै एक्टिङानो आइदै। दे सिखार मा दे इच्छा दे इच्छा बाबाजों थांफानोसै बैया बुंनायाव दं इच्छा दे इच्छा दे मा होनो थांफानो बाबाजों इसोर एक्टिङा आङो खुगाया जागौ खुगाया आयौ मा एक्टिं खालामो गावसो मिथिगौ। बायबाय बाबाखौ। आइया फुङावनो थांबाय आरोना लोगोफोर गामियाव, ओमफ्राय मामिखौ बिब'आ लाबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय जों गेन्द्राजों आंजों जि सुबाय थादोंमोन आरोना। गेन्द्रायाबो गावनि लंपेन्ट आरिखौ सुनानै होदों आरो, ओमफ्राय आं मामिनि फिसाखौ सुनानै होदोंमोन आरोना। ओमफ्राय दा जिबो सुखांबाय, आं मामिखौबो थुखैग्रोनोसै आरोना। मामिखौ थुखैखांनानैसो आं दुगैगोन आरोना लोगोफोर। बेखौ थुखैबाथाय थिंख्लाब जाखाजोबखायो आरो, बेखायनो आं मामिखौ थुखैनानै लाग्रोनोसै आरोना। जि सुदों दहायो, रानजोब्बायबो खोमा। अखायानो हाबावगोनसो खोमा, जि सान्दुं गोसा जादों, थैखागोन गरमा। दाख्लै अखा थान्दा थाबाय थानाया। बाजाफेरा साला उनथिं बाजाबाय आंजों। बानांगौहाय उनथिंबो सम ओंखाम संनोसै दा। आयदै गरमासो आयौ नांगोनहाय मोजां ओंखाम संनोसै जोंहा। दे मा आं माइरं सुनानै जानफैग्रोनोसै। ओंखाम जानबाय आङो, थाथोंसै। ओंखामखौल' जानग'नो हाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गेन्द्रायाबो बाजाराव थांदोंमोन आरोना, मा मैगं लाबोयो मोनो। ओमफ्राय नै मामिया आङो उनथिं बाफेरथाराखैमोन ना, ओमफ्राय बाजानो दिनैसो बानाय जादों आं बेखौ। दाख्लै बिबैयासो खनसे बालांदोंमोन उनथिंजाय, ओमफ्राय आं दिनै बादों आरोना। नै उन्दुनोनो रोङा, उनथिं सिगांथिं बानानै फुथुदावबाय थायोना। ओमफ्राय दा सिगांथिं बानानै फुथुनोसै आरोना आं बेखौ। उनथिं बाफेराना बियो, ओमफ्राय उनथिं उन्दुलांनोसै आरो सिगांथिं लानानै फुथुग्रोनोसै आरो। दिनै फुङाव उन्दुवाखै बियो, फुङावनो थुखैखादों आङो दिनै। बिफा फैबा मावनोसै माखासे बिफा फैग्रोथोंसै दे।
दायो मामिया उन्दुबाय आरोना नै लोगोफोर एंनानैसो फुथुथारनांबाय आङो बानायखौनो एंनांलायबाय थाबखौनो उन्दुथारला दाना जि थानथारसै बेखौ फुथुनो सैथान जाथारबाय नै आरामसे बानायखौ एंनानैसो बामनानै फुथुदों आरोना आङो ओमफ्राय नै आरामसे उन्दुलांबाय अन्थाव बाथावनो आङो बेखौ दा बिब'नि बिसिनायावसो फुथुहैनोसै आरोना जोंनि बिसिनाया एसे गोजान जायो नालाय खोनास'आ आरोना गाबबा गेन्द्रा फैबाथाय ओंख्रि संसै मैगं माने बेदर लायदो आरो मैगं एसे लाबोनानै दिनै बाजार नालाय रबिबार दिनै बरमा बाजार रबिबार नालाय दिनै माबा मैगं लाबोयो दा गेन्द्राया संसै मामिखौ फुथुनानै दोनहैखानोसै आं बिब'जोंसो फुथुनानै दोनहैसै आङो जोंनि उन्दुनाया एसे गोजान जायो नालाय ओंखाम संग्रानिफ्राय बिब' नायथोंसै फुथुहैनोसै गाइखेर दंना गैया नायनो र' गाइखेर दं बाबाया साहा लोंग्रा लोङाथाय ज'गोन र' बाबा साहा लोंनो हो फुदुंनि आं र' साहा लोंसै फैनो र' गाइखेर साहा बरिया जागोन दाबो फैया गेन्द्राया नेगासिनो मा लांखोहाय दिनै बाजारनिफ्राय हयनो सोरबा होलांबाय सौखि ना मा लांखो मा बुस्थु लांखोबा टेबोल आथिं बायदि नुहरबाय आं गरमा थारला आं दाबो फैया गरमा नायजाला माला फैबावगोन बे गेन्द्रा मावजिया टाइमाबो 11ता जालायबाय मा लाबोखोलाय सान्दुं गोसाया बेदाबलायबायलै गेन्द्राया हनै ओंख्रि जागोन मैथा बायनानैसो जालायनांगौ जोंना मैथायाबो अमा दं दाउ थालिर ओमफ्राय बेयो आलु थाइजौ ओमफ्राय जुलापि कल थाइजौखौ बायना लाबोलायबाय नोंनाव थाइजौ मोजां थाइजौखौनो मोनजायाखै माथो गामिनि एफा मोजां थाइजौ मोनजायो नोङो जुलापिया वाह लेबनानै जानांखासिगोनबो गुदुंथार सान्दुं गोसा नालाय थाइजौआनो दुंखावनानै फैजोबलायबाय दाउखौ माजों जागोन थालिरजों मा ओंख्रि जागोन थालिर एसे होनानै आलु एसे जागोन ओमफ्राय बेखौ मैथाखौ नाथुरजों जागोन खान्थाल बेगर बाबाया सैनानै दोनदों बिगुर गारनानै दोनबाय दायो रुइबा सैसिगोननो गेन्द्राया ओरैजाय आलुजों थालिरजों ओमफ्राय नैबे दाउजों संगोन ओमफ्राय नै मैथाखौ नाथुरजों संगोन रेडिया जाबायलै थालिरखौ होनोसै थालिरखौ दै होदो दे थालिर होबाय एरदो आंबा मैथा संदों ओरै मैथा बाथोन नाथुरा दंबावोसो एसे बेखौ होनोसै मैथायाव नोंसिनि बरमायाव बे नाथुरखौ मोनमारा नामा गेन्द्रा बे नाथुरखौ मोनमारा नामा बरमायाव हो खोनाया दैमायाव मोनोमोन दखानाव फाननो मोन ना मोना फैगोनसै बे नङा बेनोथ' साफा नुलायलायबाय दा सुनानै बेनियालाय बेनिखौ सुवाखैसो आं मोनजेन मोनाखै
गाबबाय थाबायलै थुबो मादान दोनथ'नोसै आं नै मैथायानो आंना मैथाजों नाथुरजोंआ मैथायानो बांद्राय गेब्लेयासै गोरा गोराथार आंना मोनबायलै मैथा नाथुरा इन्द्राना माला मोनगोन थांसै इन्द्रानिखौ खनसे नायनानै होनो र' बरिया गोदौनानै दं नै फुगार दोनथारबायहाय आंना बोराया आबौ लाबोनाय ना मानै लाबोथारदों बिबौआ मालाय मोजाङै ला आबौ लाबोनायखौ गेलेदो मा दल' गेलेदे बेखौ ला जानो नाङा दे मेगनाव हाबगोन बियो बेखौ ला न' बाथ'खौ ला मा बाथ'खौ नै टुकुरि होनदों टुकुरि होनलायदों बाथ'आ मा दासो खांग्रांगोन बियो सोनारबायसो नालाय जिरायनाया आरामनो जिरायनाया बेनो जाबाय नोंना जिरायनाया ओइ बा हानहरनाया हनै बेखौसो नांगौनो बेखौ जानो नाङा दे मा थाबथायो ओंगार इदि बेखौ जाबा खुगायाव थाबथायो मा ओरै लास'ना दे बेबो बिजौखौल' जानो बिजौखौल' होमबालाय बेखौ मोनला बेखौ ला बिजौआ गोफारथार नै खुगाया हाबजानो गिनांगौ बेखौ ओमफ्राय जानो बिथिंल' लालायबावो बेखौसो नांगौआनोलाय बेबो न' ओरै ला दे नुवाखै बेलथायलायबावगोन दे मा नांगौ मा नांगौ मा बेखौ जानो नाङा खुगाया हाबगोन मा गेलेदो दे लेखा फरायदोंलै गेन्द्राया लायाखै आं दे मा मामा होनालाय मा जानो सुबिदा जायाबाथाय लाखाला आरो बियो मानबाय बोरसैनो मानबाय बोथारसै हनै हानब्ला हरथारबाय मामे गावनि बथला बेयाव सोनानै लाबो बथलनिफ्राय लोङो लोंथाराखायहाय बेनदेन गावनि बथलाव लोङो आदाय सुनानै होदोंमोन मा थांबाय बाबाया खारनोनो रोङा बिफाखौसो नागिरबावदों बेयो बाबाया मा बोलो बाबाया हो ओइ आबौखौसो नाङा दं आबौखौ लोंनायाव हनै सालायजों आयु हमथालायनानै हनै जाबाय दे जाबाय सालायजोंसो सोलागासिनो हमथालायबाय वाकई मेरे लिए तो ये सफर बहुत ही कमाल का था लेकिन साथ ही मुझे बहुत सी चुनौतियों का भी सामना करना पड़ा इसने मुझे दिखाया कि अगर आप भटक जाएं तो जंगल जल्दी आपके शरीर से सारी ताकत खींच सकता है ये दुनिया बहुत ही कमाल की है लेकिन ये एक ऐसी दुनिया भी है जो आप सोच रही है हर सेकंड आखाइ हमथालायबाय बिफानि उनै लांदो फैदा ओइ लांबाय बिफाया मा हाबावगोनसो इयो बिथिं गैयाथ' बाबाया आथिं गैया आथिंसो थांबाय सोबावबायो दे उथान मामा मामि देलाय सोनारना फैनायखौ ओरै गेन्द्रा नाहरबाय बिफाखौ नालाय दै लाना फैनायखाय बिबो नाहरबा बाबाखौ
Donan deh. Yang, aku datang ke sini. Kapan terakhir nengah? Cingok. Oh, ini benar benar. Deh. Keren, deh, keren deh. Titit. Wah. Deh. सफर कटता जा रहा है और मुझे अंदाजा हो रहा है Belum nih. Bisa saya. Nggak ada drama, aku capek dong.